हेल' लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खनसेबाव अननाय खुलुमनाय सिबिनायजों बरायनानै लालायबाय। दा दिनै दान्दिसे सम मोननायखाय नोंथांमोनजों मोजां गाज्रि माखासे खोथा शेयार खालामनो होननानै नुजाफैलायबाय लोगोफोर। दा बिनि सिगां मोनसे गुसुं भिडिअ होनो सानदों आङो। बे भिडिअखौ नोंथांमोनहा नायग्रो। बेनो जाहैबाय प्रहलाद ब्रह्म सारा दिनै मा फोरमायदों बेखौ एसे नोंथांमोनहा खोनासंनानै लाग्रो, बुजिनानै लाग्रो आरो बिनिफ्राय फंनैसो खोथा नोंथांमोनजों शेयार खालामलायसै आरो लोगोफोर। दा जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। प्रमद बर'आ नुदों भबिसतखौ दिनै खोमसि जाबाय, बिथांमोनहाथ' जिर' आउट जानो हासिगौ। एखेनो हक दिनै जोंहा बिपिएफआ गाव हारसिंनो बे गोहो गोराखा। नेसनेल पार्टिजों लोगो जानानै सरकार जादों, सागराव आगान हैबाय, गोलेरा मन'नो थांगासिनो दं बेखौ। दिनै आरो नुबाय बेराफारसे बिटिआर सुक्तिखौ बिथाङा मोनसेबो मावफुंनो हायाखिसै। दिनै बर' रायजो राजाफोरजों दिनै बिथाङा दुसि जासिगोन। अरजों बारसोमलांनो ना खामथार जानो ना दैयाव बारजुमनानै गोलेरजों मन' जानो। दा गतिके बिथाङा सानदों खोमा बे हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफनि पार्टिजोंनो नांगाल मुथियाव हमफानानै बोरैबा जों मोनसे स्लिम लामाजों थांनो हायो नामा। दा नुबाय रायजोफोर, प्रहलाद सारा दिनै मा बुंदों नङा होमबा। दिनै नेसनेल दलजों प्रमद बन्दु बिथाङा एलायन्स जाबाय। एलायन्स जानायनि उनाव सागराव आगान हैबाय होनदों। सागरावथ' मा थायो, गेलेर थायो नङा होमबा। गेलेरा जुदि सागराव गोग्लैनांगौबा जायो ना जाया? जायो, खुनु बास बुस गैया। बिथांमोना मोनजाबानो जायो नङा होमबा। आरो ओरैहाय दिनै बिटिआरनि दफाफोरखौ बा बिटिआर एग्रिमेन्टखौ दिनै बिथाङा मोनसेबो मावफुंनो हायाखिसै। दिनै रायजो राजाया बिथांमोनखौ दुखु मोननानै दं। दिनै रायजो राजाजों बिथांमोना होसोजानो थांगासिनो दं। समखौ नेनानै था रायजोफोर, नोंथांमोनाबो। दा दिनै बेखौ दुखु मोननानैनो बै समा माब्ला फैबावनो होननानै दिनै बिथांमोनखौ बिराद रायजो राजाफ्रा जोंगासिनो दं रायजोफोर। नोंथांमोना नङा सानदोंबा बे खना खनला एसे खेरला, दखाने बाजारे रायज्लायनायफोरखौ एसे खोमा हो, अब्लानो बुजिगोन रायजोफोर। दिनै बे अबस्थायानो बिराद गाज्रि जानानै दं आरो मा। दा लोगोफोर दिनै बेसेबां बुंबावनो नङा होमबा। दा बै समाव बिटिसिआव जेरै डेभेलप जादोंमोन नङा होमब्ला, दिनै नोंथांमोना बबे जायगायाव थांनानै मा डेभेलप नुखो नङा होमबा। दिनै बिराद गोदै बुंनानै एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ लानानै बिटिआर सुक्ति लाबोबाय। दिनै साख्रि बाख्रि होनांगौमोन रायजो राजानो नङा होमबा। एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दिनै जेलनिफ्राय गनांगौमोन, नाथाय दिनै बिथांमोना जेलावनो दङ हारावनो नङा होमबा। आरो दिनै बिथांमोना फैयै दिनै बिथांमोननि सरकार सालायनाया जोब्बाय रायजोफोर। दा नै दासो मा जालायखो, प्रमद बन्दु बिथाङा एनडिएफबि बिथांफोरखौ बख'नायनि माबा मिसन दालायफैनो, गोदान मिसन। दा बिथांमोनाव दिनै दायैनो दिनै 40थासो मिसन दं रायजोफोर। दा 40था मिसनखौ बिथांमोना गावसोरनो लेखायाव फरायाबा बै मिसनफोरखौ खिन्थानो रोङा। होमबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा बोरै मिथिनांगौ जाखो बिथांनाव बैफोर मिसना दं, बैफोर मिसननि दारै खामानि मावदों होननानै। दा दिनै बिथांमोना मिसनल' दायो, नाथाय मोनसेबो खामानि गैया रायजो राजाफोर। दिनै बिथांमोना खालि जेनाखि मिसन, बै मिसना दानाय लोगो लोगो थैनानै दिनै गेसाव जालाङो होननाय बायदिसो, ओरैबायदि अबस्था। दा बिथांमोननि मिसनानो जाहैबाय बै सागराव गंसे गब्लं गोनां नावजों थांनानै बिराद मेंनानै उन्दुनो ओंखारबायलै होननानै बयबो उन्दुसावजोबनानै दाना मा जालायखो, बै गुदुंजों दैया हाबै हाबनानै नावानो दो गब्लंनानै दुब्ला थैनाय एग्रिमेन्टसो रायजोफोर। बेखौ हले सिन्था खालाम, ओरैबायदि नैबे बिटिआर सुक्तिया गिनांगौ, डेन्जार। फैगोन समफ्राव मा जागोन बेखौ सिन्था खालाम। दिनै मा जागासिनो दं, दिनैहाय बिटिसिआव जुदि बै पद बिबारा हाबनांगौब्ला मा जागोन रायजो राजाया दिनैसिम दासिमबो नुवाखै। दा दिनै बेसो आसल खोथाया। दिनै इउपिपिएल बिपिएफ सोरजोंबा बुलायबाय था, मालाय हनै पद बिबारा जुदि गेजेराव थानानै बारनांगौबा, बै बिटिसिआव बारनांगौबा मोनजानाय नङा लखरा रावबो, रानजोबगोन ओरैबायदि अबस्था। दा 4 बोसोराव जेसेबां रानदों, बै समाव खुनु मोनसे जिनिसाबो थानाय नङा रायजो राजाफोर, बेखौ हले मिथिखा। मैया दाख्लि ओरैबायदि भाइराल भिडिअ नुगासिनो दं। दा बेनो जाहैबाय रेवरेवा नार्जारि बिथांखौ EMनिफ्राय
माने बिथांखौ डिसचार्ज खालामनाय जाहैबाय आरो माने एरख'नाय जाबाय होननानै बिराद भाइराल जागासिनो दं। दा बेखौ गासिबो खोथाफोरखौ लानानै माने सैथो बा फोथायजोबनांगौआ जोंनि थाखाय बिराद गोब्राब। दा बेखौ सम आरो बोथोरासो फोरमायसिगोन नङा होमब्ला? दा बिथांमोननि गेजेराव बिदिनो बिराद माने बिथुरिया खोथा थायो, ओंखायनो बिथांमोननि बुंनायफोरखौ जों गासिबो मानसियानो फोथायजोबनानै लाब गैया रायजो राजाफोर। दा जिहेथु दिनै बिथांमोननि गेजेराव माबा मोनसे गाज्रि माने पलिटिक्स माने हाबनानै दंबो जानो हागौ। जिहेतु दाख्लि बै समाव बखिलाबायनाय माबालाबायनाय बेफोरखौ लानानै दा माबा मोनसे बिथोराव खोथा थागोन आरो रायजोफोर। दा बेफोरखौनो जोङो सिन्था खालामनांगोन। दिनै जुदि बिथांखौ एरख'नो हायोब्ला गाबोन माबा मोनसे बुंबा बै सोरखौबा मानो एरख'नो हाया। नैबे अबस्थाया फैगासिनो दं दे लासैनो। दिनै बिथांमोना बै समाव बिजेपिया इउपिपिएलजों एलायन्स जानानै सरखार दाबाय नङा होमबा? दिनै दानायनि उनाव लासै लासै मा जाबोगासिनो दं? बिथांमोनखौ दिनैनि दिनाव बरनाम खालामगासिनो दं आरो मोनफ्रोमबो खामानिखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै। दिनै गावजों गावनो बुंसोलायदों। सोरबा बिपिएफ हान्जाया जुदि बुङोब्ला बै एगेन्स्ट पार्टि हिसाबै बिथांमोना बुंखायो, माने नंगौबाबो नङा हांखायो बेफोरबायदि बुंगौमोन आरो नङा होमबा? दा दिनैनि दिनाव गावसिनि दलानो बिथांमोनखौ एकदम देग देग बुंथारबाय। होमबा रायजो राजाफ्रा मालाय बेखौ बुजि मा दंबावो नङा होमबा? बै समावबो उरुप कुमार दे बिथाङा बुंखांबाय बिटिसिखौ सिफायनो थाखाय 1 सेकेन्डबो नाङा होननानै। दा थिग दिनै नैबे अबस्थायानो जाबोगासिनो दं। दिनै जुदि बेखौ होखारोबा गाबोन सोरबा प्रमद बर', सोरबा फेरेंगा, सोरबा सोरखौबा होखारनो हायैनि मा प्रश्न दं नङा होमबा? दिनै जिहेतु पावारानो दिनै बिथांमोनावसो। दिनै बिटिसियाव मा पावार दं? बिटिसियाव 0 पावार। जिहेतु दिनै बिथांमोना मोनसेबो खामानि मावनो हायाखै नङा होमबा? दिनै माबा मोनसे जुदि खामानि मावनांगौबा बे डिसिनि थ्रयैसो जायो, नंगौना नङा रायजोफोर? बै समाव बिथांमोना मा बुङामोन? माने डिसि बायदिसिनाफोरखौ जों गासिबो बाहायजोबनो हागोन, सोरखौबा ट्रेन्सफार हरनांगौबा ट्रेन्सफार हरजोबनो हागोन होननानै बिराद गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन ना। दिनै मा जाफैखो रायजो राजाफोर? गासिबो उल्थाजोबसो नङा होमबा? दा थिग बेखौनो सिन्था खालामनांगौ रायजो राजाफ्रा। दा दिनैनि दिनाव गोबां खोथा सावरायबाय, बेयावनो दोनथ'नोसै रायजोफोर। माने गाबोनफोर सम दंबा माने नुजाफैलायगोन आरो।